एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो आइजों आंजों सकाव थांनो नागिरदों आरो लाबोजानो ड्रेस लायनो नायलांबाय थादो बिदिब्ला। Panjia. Ini bego. Gezer lagi lah misi kenapa misi ini kamu di dalam bayinya. Terus kenapa om sayang? दखना बायनो थांनाया जोंना मोनालायबाय आरो दिनै। ओमफ्राय दखना दखानाव थांबा जिखौबो नुयो मेगनानो बेलखि जाजोबो माखौ लानो जायोना। थेवब्लाबो आं दखनाखौ पसन्द जायाखै थेवबो लासाबबाय आरोना फुजायाव गाननो होननानै। ओमफ्राय नै जोंना दुर्गा फुजाया बेहायनो जायो। आं खोन्थियासै आरोना माथि लानानै फैबाय आंहा दाम खमनि। नै बियो आइनि बे फास्राया आइनि आरोना। ओमफ्राय नै दखनायाबो आइनि गोजा सब। नै ब्लाउसआबो आइनिनो आरोना साफा नुदों नै व्हाइट कालारनि। ओमफ्राय बेबो सिम्पोल ओमफ्राय नै बेयो आंनि आरोना दाम खमनिखौनो लासाबबाय आङो। फालिखौ माने इदि थानायखौनो साफा नुनानै लाबाय आरो लुगैनानै दखनाखौ। थेवबो बारा साफा नुवाखैमोन आं थेवबो लाबाय। नैबो बेबो आइनि आरो दाम खमनि गासैबो।